बिखा खालामबाय थानाय मिनि सेक्रेटारि एबा मिनि सेक्रेटारि जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राब खस्थ' खालामलांनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि जोङो जोंनि सरकारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय गासिबो खामानियाव जागोन नामा सार गासिबो खामानिया मा खामानि जिखिनि एव जाबाय थायोमोन गासिबो जाजोबगोन ना मिनि सेक्रेटारियाव मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि किन्तु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' बिटिसिनि आन्दारावनो जाखायो नालाय बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल सिएम साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै सार मोनसे समाव हाखौ लानानै दावराव जादों नैबे हाखौ लानानै मिनि सेक्रेटारि आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों सार मिनि सेक्रेटारियाव जे आसाम बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना जाया बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना एसेम्बलि आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङाना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जागोन मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेम्बलि खुंगोन एखे सार नोंथाङा मोनसे बुस्थु मावखायो जि फासिनि अर्डारमोन नोंथाङा लाबोफिननो हाबाय एक्सिडेन्टफोरखौ गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' माला गगोन सार टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय सार नाथाय जेरै नोंथाङा बेबायदि मावफुंना देखायबाय थादों सार थिग बेबायदि आखा खालामदों नामा सार मा बुंथारगोन आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो साननाय